खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बरायबाय। दिनै नोंथांमोननि सेराव आं बर' रादाब लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो, लोगोसे लाइक होनो दाबाव। गिबि रादाबाव दं, बलिउडनि फावखुंगुर सुनु सुदआ कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर लोगोसे मोगथां मुलुगनि थार जोहोलाव होनना बयजोंबो मानिजानाय सुबुं अनफावरि हेफाजाबगिरि, जाय खैफोदनि समाव इसोरनि महर जानानै हेफाजाब खालामग्रा सुनु सुदआ कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। बे रादाबखौ बिथां फावखुंगुरा गावनो टुइटारनि जोहै फोसावदों, जा समाव कर'ना भाइरासनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा मैखोम जेंना आरो खैफोदजों मोगा-मोगि जादोंमोन। बे समाव बिथां फावखुंगुरा रोजा रोजा सुबुंफोरखौ हेफाजाब खालामना बयनिबो गोसो गोरबोआव अनफावरि महरै जायगा आवग्रिनाय बिथां मुंदांखा फावखुंगुरनि कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय खौराङा हादोराव दुखु मोनहोदों। बिथांनि गाहाम सावस्रिनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा आर'ज गाबदों आरो थाबैनो रायजो राजानि सेराव बिथांखौ मोननो हास्थायदों। मुगैथाव जाथाय, उन्दै फरायसुलिनो गाज्रि सावगारिनि भिडिअ' दिन्थिना आथोनारि नारसिनथाय होदोंमोन टिउसन फोरोंगिरिया। जाय फोरोंगिरिखौ गुरु होनना सानो, बेबायदि समावनो सासे जुनार फोरोंगिरिनि गाज्रि आखुआ रायजोआव मुगैनाय लाबोदों। आसामावनो जादों मुगैथाव जाथाय। टिउसन फोरोंगिरिया फरायसुलिखौ जिनाहारि खालामनो नाजाना जानांबाय जेलनि आलासि। खौरांनि बायदिब्ला लंपट फोरोंगिरिया गाज्रि सावगारि दिन्थिना फरायसुलिखौ आथोनारि नारसिनथाय होदोंमोन। उनाव नखरनि सुबुंफोरा पुलिसनो केस होनाय लोगो लोगो बिथां लंपट फोरोंगिरिखौ पुलिसफोरा खायो होनना मिथिनो मोन्दों। दुखुनांथाव खौरां, बैसागो रंजानो थांनाय ट्रेक्टरनि जाब्रबथायजों 3 बर' सुबुंनि जिउ खहा। रायजो नाङैनो गोदान बोसोर बैसागोखौ बरायनायजों लोगोसे रंजालि बैसागोनि रंजाबाय थानाय समावनो गहपुर हालामाव ट्रेक्टरनि जाब्रबथायजों 3 सुबुंनि रुंसारि जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गहपुर हालामनि बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि सिमा सेराव थानाय सेसा दैमानि दालाङाव मैया बेलासि 4:30 रिंगासो समाव हरखाब गंसे ट्रेक्टरनि ट्रलारा बेलथायो। ट्रेक्टरा बेलथायनायनि जाउनाव बैसागो मोसाग्रा हान्जानि 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो सासेया देहा फाहामसालिसिम लांबाय थानाय समावनो जोबथा हां बोयो होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे 5 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। गहपुर हालामनि 2 नं बिक्रमपुर गामिनि मोसाग्रा हान्जाया ट्रेक्टरजों लखिमपुराव मोसानो थांनानै फैफिननाय समाव जाब्रबथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं ट्रेक्टराव खमैबो 30-35सो बैसागो मोसाखावरि हान्जा दंमोन होनना मिथिनो मोन्दों। जाब्रबथायजों जोखोम जानाय माखासे सुबुंफोरखौ तेजपुर देहा फाहामसालिसिम मोजां फाहामथायनि थाखाय लांबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रादाब नायगिरि आंगो लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो। रेल दावबायारिफोरा मास्क गानाब्ला होनो नांगोन 500 जुरिमाना रां। हादोराव नैथि खोलोबनि फिन कर'ना बेराम गोसारनायखौ लानानै गोबां जिंगायाव गोग्लैदों हादोरनि नोगोरारिफोरा। बिनि थाखाय मिरु सोरखारजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोराबो माखासे नेमखान्थि फोसावनानै होदों। बेखौ नोजोर होनानैनो भारतारि रेल बिफानाबो कर'ना बेराम साग्लोबनायनिफ्राय रैखाथि मोननो आरो सांग्रां खालामनो थाखाय बिथांखि लादों। बे समाव साफ्रोमबो रेलगारिजों दावबायग्रा सुबुंफोरानो मास्कखौ गानथारनो नांगोन होनना फोरमायदों आरो जायफोर बे खान्थिखौ नेवसिगारगोन एबा सिफायगोन बिथांमोना 500 रां जुरिमाना होनांगोन होननानै फोरमायदों। भारतारि रेल बिफाना रेल दावबायारिफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै बबे आयेन खान्थिखौ बानायनाय जादों होनना फोसावदों। मख'नो गोनांदि भारत हादराव थांनाय 24 घन्टानि गेजेराव सोमोनांथावै 2,03,692 सुबुंनि देहायाव कर'ना बेरामा सन्देरदों। गुबुन फारसेथिं बे एखे समावनो कर'ना बेरामजों रुंसारि जानाय सुबुंनि अनजिमाया 1,341 होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। गुवाहाटी नोगोरमानि खाथिनि हाग्रायाव गिख्रंथाव अर खामदों। जाथायथिलियाव सौहैदों फायार ब्रिगेडनि हान्जा। गुवाहाटी नोगोरमानि खाथि चन्द्रपुराव साग्लोबदों हाग्रानिफ्राय जोंखांबोनाय अरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला ओनसोल नाङैनो उखुन्दैजों साग्लोबनानै दं। गिख्रंथाव अर खामनायनि जाउनाव चन्द्रपुरनि गिदिर दै जगायनाय बिथांखिया खामनानै सेवहांगार जादों। लोगोसे गोबां लाख रांनि पाइप आरो मुवा बेसाद खामदों होननानै मिथिनो मोन्दों। चन्द्रपुरनि थाथिमारा हाजोनिफ्राय बे अरा खामदों होननानै सुबुंफोरा बुंसोदों। बे समाव फायार ब्रिगेडनि गंनै अर खोमोरग्रा फैनानै अर खोमोरनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। बिजनि दख'रानि सिङाव थानाय बरलागाव दालाइ एबसुनि खुंगा 14थि सिख्रि सिख्ला बैसागु फोरबोखौ मैया खुंफुंबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लायबो गुबुन गुबुन हान्जानि मोसाखावरिफोरनि मोसानाय आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों खुंफुङो हाबाफारिखौ। आरो बे हाबाफारिखौ मेहेर गोनाङै बेखेवनानै होलाङो बिजनि दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि सुबिलाल दैमारिया। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। गोबां बोसोर उनाव बिहारनि बारग'गिबि मन्त्रि लालु प्रसाद यादवखौ जामिनाव बेल होनानै उदां खालामबाय। बिथां गिबि मन्थ्रिया गोबां कौटि रां जाख्ल'नाय आरो गोबां गाज्रि खुंथाय केलेंकारिनि थाखाय गोबां बोसोर जोबथेसालियाव दंमोन। मोनसे समाव हादर नाङैनो सोमावग्लुंनाय जाथाय।
बिहारनि बारग'गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवखौ दिनै झारखन्ड हाइकर्टआ उदां खालामबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना जुदि रादाबखौ नायनो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो जुदि आंनि बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला रादाबफोरखौ शेयार खालामनो नाजा। गोजोन्थों।